BPF नि मानसि नङा बिसा मोनसे पेक दंलायो आंनि खोनानाय आरो रायजो राजा नोंथांमोन जोङो कल रेकर्डखौ एकदम थन्न मोजाङै खोनासंदों आरो बयबो खोनासंनानै बयबो बुजिदों बियो डुप्लिकेट माने डाबलिं बानायनाय नङा बे माने बियो सोरबा माने ओरैनो सोरखौबा फान्दायनो थाखाय बियो बानायनाय नङा माने एकदम अरिजिनेल टिउन अरिजिनेल माने केरेक्टार अरिजिनेल जेनुइन माने हिस्ट्रि माने काहानि सोरजोंबा ओरैनो मेकिं खालामनाय सोरजोंबा माने ओरैबायदि फाव फान्दायनो सोरखौबा फान्दायनो ड्रामा खालामनाया एसेबो बेलेग जायो नाथाय बियो खुनु बे ड्रामा खालामनायजों जुदि बेजों एसेबो गोरोबा माने एकदम अरिजिनेल रायजो राजा नोंथांमोन थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बिक्रम दैमारि बिसोरो 2 लाख होनायनि मुङाव बेबायदि 2 नाम्बारि मावनानै बेबायदि थाखा सोयै होनानै 50% 70% जानानै दिनै कल रेकर्डआ भाइरेल जानायनि उनाव सोरखौ गुबुनखौ फान्दायनो नाजादों बिथांनि बुंनाय बायदिब्ला गुबुनखौ फान्दायनाय जादोंना जायाखै गुबुन पार्टिखौ दाय जाबसिननाय जादोंना जायाखै थ' बेबायदि माने राजनिति खालामनाया मोजां नङा पलिटिक्स खालामनाया मोजां नङा बेबायदि क्रिटिसाइज खालामनाया मोजां नङा सोरनावबा सोंबा मोनगोन नामा बेखौ सोरखौबा सोंनानै मोनथिगोन नामा सोरबा खोन्थागोन नामा रावबो खोन्थाया बेखौ खिन्थु बे जाथाया सैथो माने BPF नि माखासे दैदेनगिरिफ्रा 2 लाख थाखा होनायनि मुङाव लाइमोनफोरनो 2 लाख थाखा होनायनि मुङाव बेबायदि सिं माने जाख्ल'नाय कारापसन खामानिखौ 2 नाम्बारि खामानिखौ इलिगेल खामानिखौ मावनाया फोरमान जादों रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना लाजिनानै प्रेस मिडियानि सिगाङाव मा बुंगोन मा थागोन जादों माने मा फोरमायबावगोन गुबुनखौ दाय जाबसिनाबा मा उफायबाव गुबुनखौ फाव फान्दायाबा मा उफायबाव नङा होमबा थ' बेबायदिजोंथ' जाया रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरगोन सैथो ना असैथो बेखौ पाब्लिकआ बिजिरगोन पाब्लिकआ खोनासंदों रायजो राजाफ्रा खोनासंदों आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव नाय बयबो BPF पार्टिखौ सोंखारिदों मानोना BPF पार्टिनि जि खामानि मावनाय जि इलिगेल खामानि मावदों जाय लाइमोनफोरनो जाय सैथो जेनुइन लाइमोनफोरनो 18 बोसोरनि गोजौआव जायफोर भट होनो मोननाय मोनथायखौ मोननाय बै लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख थाखाखौ 100 कौटि सेंसन खालामनाय जादोंमोन दा बे थाखाखौ जायफोर माने लाइमोनफोरा मोननांगौ जायफोर माने बेकार आनएमप्लयि मानसिफोरा मोननांगौ गावनि आथिङाव गसंनो थाखाय माबा मोनसे बिजनेस मावनानै गावनि आथिङाव गसंनो थाखाय बेफोर थाखाखौ मोननांगौ नाथाय बेफोर थाखाखौ BPF नि लिडारफोरा कर्मिफोरा माने बांसिन एन्जय खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो बिनि अनगायैबो मानसि नायै मानसि माने मा खालामदों फैसाखौ सोना होनानै मोनसे आन्डारस्टेन्डिं मोनसे माने बुजाबुजि मोनसे मा होनो बेखौ मोनसे एग्रिमेन्ट जुदि आङो सोनानै होयोब्ला नों आंनो 1.5 लाख थाखा हरनांगोन नोङो 50,000 मोनजागोन नैबेबायदि एग्रिमेन्टआव माखासे मानसिफोरनो सोना होनानै बे खामानिखौ जों मावनायखौ नुदों थ' बियो 100% इलिगेल आरो बियो बेखौ नंखाय फोरमान होनो नाजादों बेखौ बे दायखौ गुबुननि सायाव जाबसिनो नाजादों सोरबा गुबुना माने कल रेकर्डिं खालामनानै बेखौ भाइरेल खालामदों होननानै गुबुनखौ जाबसिनो नाजादों नाथाय सैथोआ जेब्लाबो सैथो नंखायखौ मालाबाबो सैथो खालामनो हाया आरो सैथोखौ मालाबाबो नंखाय खालामनो हाया दा बियो थारैनो माने BPF पार्टिनि सिङाव ओरैबायदि गुन सुदों ओरैबायदि माने बेफोरबायदि माने खामानिया माने रायजो राजाखौ पाब्लिकफोरखौ धोखा होदों पाब्लिकफोरखौ माने थगायनाय जादों पाब्लिकफोरखौ माने फोथाय खेबस' खालामनाय जादों फैसा होनायावबो फोथाय खेबस' खालामबाय थगायबाय 2 लाख थाखा होनायावबो फोथाय खेबस' खालामबाय थगायनाय जाबाय
जायफोर मोननांगौ, जायफोर मानसिया मोननांगौ मोनथावना बिदि मानसिया मोनासै, जायफोर मानसिफोरा मोनथावना नङा बेफोरबायदिसो मोननाय। बे जाबाय 1 नाम्बार इलिगेल थगायनाय आरो ठग प्रबंशना जाबाय बियो। आरो बिनि उनाव जाय मानसिया बिनि उनाव नैथियाव बे 2 लाख थाखाखौ होनायनि मुङाव 2 नाम्बारि खालामनाय। मानसिजों सावरायनानै मानसिजों आन्डारस्टेन्डिं खालामनानै माने जाहाथे 2 लाख थाखाया हाबोब्ला 50% माने बेबायदि गोबां मानसिनिफ्राय बा 75% बेबायदि दिहुन लाबोनानै बे जानाया बेयाव मोनसे फोथाय खेबस' माने रायजो राजाफोरखौ थगायनाय, पाब्लिकखौ थगायनाय, माने बियो ठग प्रबंशना जादों बियो। जायनि जाहोनाव बेखौ बयबो मोनथिबाय आरो बे कल रेकर्डआ माने जेरावबो स्प्रेड जाबाय। मानोना बियो BPF पार्टिनि मोनसे बियो दा सोलिबाय थानाय मोनसे जिथुनाखि मोनसे गनायथावै मोनसे माने फोथायनो हायै मोनसे बियो बिसोरनि माने जिथुनाखि इलिगेल माने रायजो राजानि थाखाय जाय थाखाखौ मोनबोदोंमोन, रायजो राजाफोरखौ देखायनानै, रायजो राजाफोरखौ लानानै जाय थाखाखौ दिनै 100 क्रर सेंसन खालामदोंमोन, बे थाखाखौ दिनै BPF पार्टिनि माखासे दैदेनगिरिनिफ्राय लानानै सिनियरनिफ्राय लानानै जुनियर माखासे दैदेनगिरिफ्रा बेखौ माने मिसइउज खालामबाय, माने जानला मोनला बाहायबाय, माने रायजो राजाफोरखौ पाब्लिकखौ माने सनमान होआसै, मान होआसै। रायजो राजाफोरनि जिथुनाखि हास्थायनाय बे लुबैनायजों माने गेलेनाय जादों बियो। जिथुनाखि जाय लाइमोनफ्रा दिनै गोबां हास्थायना दंमोन, गोबां मोननो हास्थायना दंमोन, दिनै गोबां लाइमोनफ्रा दिनै बुंनो हायियावसो दं। नाथाय बिनि फिननायखौ 2022 मायथाइनि जि MLA बिसायख'थि बेयाव होनो थांगासिनो दं। लाइमोनफोरा दिनै जानजि खाफ्रादों। लाइमोनफोरा दिनै बे कल रेकर्डनिफ्राय गोबां माखासे BPF पार्टिनि इलिगेल माखासे खामानिफोरखौ नोजोर होगासिनो दं, बिजिरगासिनो दं। आरो बेफोरबायदि मानसिखौ आरो फिन बिथांमोना सुबिदा मोनगोन, लाइमोनफोरनिफ्राय मदद मोनगोन, सापर्ट मोनगोन, बियो माब्लाबाबो माने बिसोरो थारैनो 2022 मायथाइनि जि MLA बिसायख'थियाव थारैनो BPF हान्जाया बिनि फिननायखौ मोनगोन। आरो लोगोसे फैबाय थानाय 2030 मायथाइनि BTC इलेक्सनाव BPFआ किक आउट जागोन। लाइमोनफोरनि जिथुनाखि थगायनायनिफ्राय, बेबायदि बन्सित खालामनायनिफ्राय जोगार जागोन। थारैनो बे रोखा जादों। गोजोन्थों।